दावराइजारि इक'टुरिज्म ससाइटिनिफ्राय बेबायदि रोखोमै जेबो बगामाथियाव लावखार ओंखाम जानो फैग्राफोरनि थाखाय बगामाथिया बन्द जायाखै, बे खुलायैनो दङ। गिबियाव आङो दावराइजारि इक'टुरिज्म ससाइटिनि जानानै आसाम आरो बिटिआरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय जाय सुबुं बिथांमोना लावखार ओंखाम जानो फैदों बिथांमोननिसिम आङो फैजिनै गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आरो गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ आङो जासिहरग्रोबाय। जे जोङो दावराइजारि इक'टुरिज्म ससाइटि हिसाबै नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों, जिहेतु थांनाय साननैसोनि सिगां बा दाख्लै जि माने बिटिआर निउसजों लोगोसे गुबुन गुबुन निउस चेनेलाव बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगाया बन्द जाबाय होननानै जि प्रसार जादों आरो बेखौ नोजोर होनानै जोङो बेखौनो फोरमायनो नागिरदों दावराइजारि इक'टुरिज्म ससाइटिनिफ्राय बेबायदि रोखोमै जेबो बगामाथियाव लावखार ओंखाम जानो फैग्राफोरनि थाखाय बगामाथिया बन्द जायाखै, बे खुलायैनो दङ। बाथ्राया जाहैबाय जाय 2006 मायथाइनिफ्राय बे बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा जायगाखौ जोङो सोनाब साइडथिं गेरेमसा NGO लकेल आरो लोगोसे सानजा साइडथिं जोंहा दावराइजारि इक'टुरिज्म ससाइटिया सलायबोगासिनो दङ। आरो बे रोखोमैनो देग्लायबो जोङो दावराइजारि इक'टुरिज्म ससाइटिया जे गुवाहाटीनिफ्राय इथिं गरायसर नावकाटा बाङालिपारा जानानै जे सानजा साइडथिं जाय जायगाथिं बुद्ध मन्दिर दङ, बे बुद्ध मन्दिर बाथौ मन्दिर थानाय बे जायगाथिंनि जि दावराइजारि इक'टुरिज्म ससाइटि, बे दावराइजारि इक'टुरिज्म ससाइटिनि गेजेराव जेबो दावराव दावसि जायाखै। आरो जोंहा प्रकाशन लाइननिफ्राय गभर्नमेन्ट लाइननिफ्राय जि माने जोंनो पारमिसन होदों बे रोखोमैनो दाबो सोलिगासिनो दङ आरो इयुनावबो सोलिलांबाय थागोन। खिन्थु बाथ्राया जाहैबाय गेरेमसा NGO नि गेजेराव सोनाब आरो साहा साइडथिं दैमा बारनानै जि मोनसे लावखार ओंखाम जाग्रा जायगा दङ, बेयाव गावसिनि जायगानिनो माखासे सेंग्राफोरजों माने फोथायलायनाय गैयैयाव माने गोदान मोनसे NGO जन्म जादों, जेखाइ खना इक'टुरिज्म ससाइटि होननाय। आरो गेरेमसा NGOआ फुराना 2006 निफ्रायनो सोलिबोनाय। आरो बिथांमोननि गेजेराव मोननै ग्रुपआबो पारमिसन लानानै मोननै गेट बानायनानै जिहेतु माने गेट पार्किं खालामनो नागिरदों, गेट पास खालामनो नागिरदों, बेवहाय माखासे दावराव दावसि जादों, बुलायलायनाय जादों। आरो बेखौ लानानै बिथांमोना जै दिनसिम माने मिलायनायाव फैया बै दिनसिम प्रकाशन लाइननिफ्राय बा सरकारनिफ्राय बेखौ बन्द खालामनो थाखाय बिथांमोनखौ थिनदों। आरो बे रोखोमै बे स्पटआ बन्द जाथ'नानै दङ। आसा खालामदों बिथांमोननि गेजेराव माबा मोनसे बुजिलायनानै बे स्पटआ गोदानै माने गाबोन समनियानि गेजेराव खुलिफिनगोन, आं बेखौ आसा खालामदों। खिन्थु जोंनि गरायसर बायहाथा सारियालिनिफ्राय जोंनि गरायसर आरो बाङालिपारा रड जानानै फैनाय जे दावराइजारि इक'टुरिज्म ससाइटिया सोलिनाय बे बगामाथि पिकनिक स्पटआ खुनु रोखोमै माने बन्द जायाखै। ओंखायनो आं आसा खालामदों रावबो लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोना खुनु माने माबा गोनो गोथो लायालासे जोंनि बगामाथियाव फैथों, लावखार ओंखाम जाफैथों। बिनि थाखाय जोङो सानफ्रामबो नोंथांमोनखौ जोङो अराय सम बजबगोन आरो लोगोसे नोंथांमोनखौ दावराव दावसि खालामहोआजासे नोंथांमोनखौ मिनि रंजायै जोङो बारहोहरनो जोङो दायथ' लादों आरो बेबायदिनो दायथ'खौ जोङो पालन खालामलांगोन। ओंखायनो जेबो सिन्था खालामनांगौ गैया। आं आसा खालामदों जिहेतु गभर्नमेन्टआ खानानै होनाय जोंहा ड्राइभारफोरनि आखायाव जाय लावखार ओंखाम जानो फैनाय सुबुंफोर बिथांमोननि गासै रिक्सानो ड्राइभारनि आखायाव थायो। ओंखायनो ड्राइभारफोरा फेग्लिनानै जाहाथे गारि सालायनायखौ बन्द खालामो। जोंबो सरकारजों लोगोसे जोंबो दावराइजारि इक'टुरिज्म ससाइटिया बेखौ थोंजोङै जोङो गुरैयै माने खावलायहरदों, जाहाथे गारिखौ माने जौ लोंनानै दा सालायथों, बेखौ जोङो ड्राइभार बिथांमोनखौ जोङो गुरै खावलायहरदों। आसा खालामदों गुबुन बोसोरनि बायदि बे बोसोरावबो जोंनि बगामाथियाव लावखार ओंखाम जानो थाखाय गोबां माने लावखार ओंखाम जाग्राफोर फैगोन, बेखौ जोङो गुरै मिजिंथिदों।